अखा हादों दा नै उदालगुरि थांगासिनो दं उदालगुरि जिल्लायाव थांगासिनो दं दा बिश्वनाथ सारियालि रिलेसनसिपबो नोंथांमोन नुयो जोबोद अखा हागासिनो दं बिराद दिगदार खालामदों दा नोंथांमोननो उदालगुरि जिल्लायाव थांगासिनो दं जायगायाव थांनानै बे उदालगुरि जिथु थासारि जि एरियानि समायना जि भिउ बेखौ नोंथांमोन दिन्थिगोन आं दा थांगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ओरैनोब्रा आरोना 7टानिफ्राय 9टानि गेजेराव withdraw time Monday to Friday आरो Monday to Sunday बेलेन्स Monday to Friday Monday to Sunday ओमफ्राय नोङो बे मा सेलारिया Monday to Friday सेलारिया सानथा आरो बे मेन बेलेन्सा Monday to Sunday आंनिया मानसि हिसाबै दरमा सेलारि मोनो 30 जन जाबानो सेलारि मोनबाय L1 L2 L3 30 जन जानांगौ माने बियो मालै मा अफिस बियो स्कुल नेचारेल बिउटि बिराद समायना नुदोंलै नेचारेल एकदम साफा एकदम बे भगतपारानि पुलिस स्टेशन ना बियो SSB दा बर्तमान माने BTR आव दं आङो उदालगुरि BTR आव गोलैयाखैना बियो आच्छा नैबे भगतपारा हायर सेकेन्डारि ना बियो नैबे भगतपारा हायर सेकेन्डारि स्कुल नायदो बियो बिराद बरिया गोदो आं बेयावनो फरायदोंमोन नैबे हायर सेकेन्डारि स्कुलावनो जों लोगोसे एकदम क्लास फ्रेन्ड एकदम जोङो भगतपारा टाउन फारसे थांगासिनो दं बे हेन्डलुम डेभेलप जाबायलै जायगाफ्रा नै बियो फिल्ड ना साननैसो उनाव
फुटबल कम्पिटिसन जासिगोन बेयाव बिराद मोजां दैज्लाङा सफैलायबायना भगतपारा टाउन बियो नैबे भेटनारि बरिया सिदा थांसै थ' थांगोनसै ना सोनो माबाखौ थनाय खाथियाव दंना SSBआ CSB सोनो हाबा मोनजागौमोन दा खिन्थु सोरनिबा माबा मोनोब्ला केस मोनोब्ला सोनो हागोन ना